लाखियाखै बिसो आंखौ खोमसियाव लाखिदो रायजोफोर। तो हेलो लोगोफोर फिन खनसे बयखौबो गोदान भिडिअ बरायलायबाय। लोगोफोर अखा हादों आरोना बांद्राय माथोखौ मोजां खोनानो नङा थेवब्लाबो नैबे भिडिअखौ लाबोलायबाय। स' नोंथांमोनाथ' ससियेल मिडियायाव गोबाङानो नुगासिनो जुरि बर' आरो सन्जीब एक्टरनि माखासे भाइरेल जानायखौ। दा बिनि सायावनो नैबे भिडिअखौ फिन खनसे नोंथांमोननि गेजेराव लाबोनाय जालायबाय आरो। दा आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलाय। स' लोगोफोर थारैनो नोंथांमोना नुगासिनो जुरि बर' अफिसियेल फेसबुक पेजाव थांनानै नायोब्ला नोंथांमोना गोदान मोनसे पस्ट होनाय नुबाय थायो आरोना सन्जीब बसुमतारीनि एगेन्स्टआव। दा बिथाङा सन्जीब बसुमतारीया जुरि बर'खौ ओरैबायदि माने देहायारि सोमोन्दो खालामनानै गेलेसे गेलेनानै अहानानै दा गावखौ गारबाय। आरो मोनसे बियो पस्ट होबावदों, मोनसे कमेन्ट लिरदों जे गावनि पेजनि गेजेरजों आंनि जाखोन्दा आंनि खालायखौ जाग्रा हिन्जावखौ नायगौमोन आं होननानै बेफोरबायदि माने गोबां लिरबाय थादों आरो। बेफोरबायदि लिरै माने जुरि बर'आ गावनि फेसबुक पेजाव पस्ट होगासिनो बा गोबां मेसेज फोरमायगासिनो आरो रायजोफोरनि गेजेराव। थ' लोगोफोर बेखौ लानानै नोंथांमोना गोबाङानो नुबाय जानांगौ सन्जीब बसुमतारी एक्टरा जुरि बर'नि सायाव मा फोरमायदों। दा सोरबाया नुदों बा सोरबाया नुवाखैब्लाबो आं नोंथांमोननो नैबे भिडिअ क्लिपनि गेजेरजों सन्जीब बसुमतारीया जुरि बर'नि सायाव मा फोरमायखो आरो जाथाया मा बेखौ माब्रै जानाय। एक्सुवेलि बुंनो थाङोब्ला सन्जीब बसुमतारीहा जेबो दायानो गैया, जेबो गोरोन्थियानो गैया, ओरैबायदि आरोना सन्जीब बसुमतारी एक्टर बुंनाय बायदिब्ला। थ' अब्ला नोंथांमोना नैबे ससे क्लिपखौ नायनानै लाग्रोदो सन्जीब बसुमतारीनि माखासे क्लियारिफिकेसन होनाय बा स्टेटमेन्ट होनायफोरखौ। बिनि उनाव नोंथांमोनजों माखासे बाथ्राफोरखौ सावरायगोन। रायजो राजाफोर, नोंथांमोना गासैबो मिथिदों आंखौ लानानै ससियेल मिडियायाव बहुद दावराव जागासिनो दङ। जुरि अफिसियेल बे फेसबुक पेजाव जुरि होननाय सासे सिख्लाया आंखौ बहुद खालामदों। जों सानैबो रिलेसनाव दङमोन, खिन्थु जेथिया आङो जुरिखौ मिथिबाय बियो सासे हाबा जानाय सिख्ला आगोलावनो आरो डिभर्सबो जायाखै, प्लास बिनिया आगोलनिफ्रायनो गथ' सासे दङ राजा नामा। बेनिफ्रायनो आङो बिनिफ्रायनो साइड जाबाय। रायजोफोर बेफोरखौ गासैबो मिथिनानै आं बिखौ माबोरै एक्सेप्ट खालामनो आरो आंनि न'खरा मालाबाबो एक्सेप्ट खालामा, खारन आं सासेल' फिसाला। आं बिबायदि मिथिनानै आं माबोरै एक्सेप्ट खालामनो आरो आं बिखौ खोमसियाव लाखियाखै बिसो आंखौ खोमसियाव लाखिदो रायजोफोर। नंगौ रायजोफोर, बिखौ आङो मोजां मोनदोंमोन, आङो बिखौ हाबाबो लागोमोन, खिन्थु जेब्ला आङो मिथिबाय बियो सासे हाबा जानाय सिख्ला आरो गथ' थानाय सिख्ला, बेनिफ्राय आङो साइड जाबाय लोगोफोर। आं बिखौ बुजायदोंबो खिन्थु बियो बुजियासै, खारन आं बिखौ खोमसियाव लाखियाखै बिसो आंखौ खोमसियाव लाखिदो रायजोफोर। बि आंखौ आंनि फट' भिडिअखौ लानानै बियो आंखौ प्रुफ खालामनो सानदों जे आं बिखौ गाज्रि खालामदों, आं बिनि केरियारखौ आं गाज्रि खालामदों, बिनि माने लाइफखौ आं धंख' खालामदों। आसलते बाथ्राया बिदि नङा। आं जुरिजों रिलेसनाव आं दङमोन, खिन्थु जुरिजों आङो रिलेसनाव 100% दङमोन, खिन्थु आङो जुरिखौ मालाबाबो आं सानाखैमोन जे बियो हाबा जानाय आरो बिनिया गथ' दङ। आङो जुरिखौ थोयोमोन, आङो जुरिखौ गोसो थोदोंमोन। जोङो मोनसे एलबाम खालामनायाव लोगो मोनलायदोंमोन। बियो मथा मथि 8-9 माहनि आगोलनि खोथा। नंगौ आं बिखौ हाबा लानोबो आं सानदोंमोन, खिन्थु बियो अलरेडि हाबा जाखानाय, सासे गथ'बो दङ। आं बिसोरनि न'फोरखौ आं माबोरै आं सेफायनो आरो बिथिं आं जाबाय न'खरनि सासेल' फिसाला। आं सासे बेचेलार, आंहा सासे हाबा जायै आङो सासे सेंग्रा। बियो आंखौ लानानै गेलेदोंमोन, आंखौ लानानै गेलेदोंमोन। मिसा बाथ्रा बुंनानै आंखौ खोमसियाव लाखिनानै दा आगोलनि जिथु रिलेसननि भिडिअ माखासे फट' माखासेखौ ससियेल मिडियायाव भाइरेल खालामनानै आंखौ थारमाने गोरोन्थि होनना सानदों, आंखौ थारमाने प्रमान खालामनो नायदों रायजोफोरनि सिगाङाव जे आंसो गोरोन्थि। नङा, बिदि नङा आसलते। आरो रायजोफोर नोंसोर बिसार खालाम, बि हाबा जानाय नंगौना नङा, बिनि गथ' दंना गैया। जुदि नंगौबा बिनिफ्राय नोंसोरो बिसार खालाम।
आं मालाबाबो आं मिसा बाथ्रा बुङाखै आंखौ दिनै जितु अपमान खालामबाय बिखौ इसोरा नायना दोङो आरो बियो सासे इमान मिसलिया सिख्ला आंखौ हाबा जायै सिख्ला होननानै आंनि गथ' गैया आं सासे बेबायदि होननानै आंखौ इउज खालामबाय बियो बियो गान खालामबाय बियो गावखौनो प्रडिउसार होनना बुंदों बेनिफ्राय आंखौ नोंखौनो आं एक्टर होननानै लाबाय बिदि बेनिफ्राय बियो गावनि रुमाव आंखौ लिंहरो आं थाङा होनना बुंबाबो फैलाय डिसकास दङ माबा मेबि बेनिफ्राय आङो बिखौ मालाबाबो सानखायाखैमोन जे बियो हाबा जानाय बा बिनिया गथ' दङ बिनिया आरो डिभर्सबो गैया जे डिभर्सबो लायाखै जेबो लायाखै बेफोरखौ मिथिनानै आं बिनिफ्रायनो आङो साइड जादों नाथाय रायजोफोर बेनिफ्राय 1.5 माह 2 माह जाबाय लासै रिलेसनखौ आं ब्रेकआप खालामबाय आं बिखौ ब्लक खालामबाय बेनिफ्राय खोथा गैया मा गैया समफोर आंनिया हाबा दायो ससियेल मिडियायाव बियो भाइरेल खालामनानै बियो आंनि हाबाखौबो सेफायनो लुगैदों रायजोफोर नोंसोर आंखौ बिसार खालाम आं मा खालामनाया उचित सासे हाबा जानाय सिख्ला सासे गथ' गोनां सिख्ला बियो आंखौ खोमसियाव लाखिनानै दा आंनि हाबाखौ सेफाय नागिरदों रायजोफोर धन्यबाद थारैनो नोंथांमोना नुबाय सन्जीब एक्टरा मा होननानै फोरमायखो जुरि बर'नि सायाव थ' बिथाङा बुंनाय बायदिब्ला जुरि बर'आसो बेखौ जबरदस्ति बरायदों आरो बियो माने गावखौ खोमसि लामाजों दैदेननानै गावखौ ओरैबायदि खैफोदाव खोलैबाय दा बेफोरबायदि जादों बाथ्राया बुंनाया थ' अब्ला नायदो रायजोफोरनि सिगाङाव सन्जीब बसुमतारियाबो गावखौ सैथो होननानै फोरमान खालामनो नागिरदों दिनै जुरि बर'आबो गावखौ सैथो होननानै फोरमान खालामनो नागिरदों अब्ला दायनिगिरिया सोर जागोन बिसोर सानैनि गेजेराव जुदि रावहाबो दाय गैयाब्ला सन्जीबहाबो दाय गैयाब्ला जुरि बर'हाबो दाय गैयाब्ला अब्ला बिसोर सानैनि दायनिगिरिया सोर जागोन सोर दङ दा सानैबो दायखौ मावनानै सानैहाबो दाय गैया होननानै दिनै रायजोफोरनि गेजेराव फोरमायगासिनो जुरि बर'आबो दाय गैया होननानै फोरमायगासिनो नाथाय दाया सानैनाबो सन्जीब बसुमतारिया मिथिखायो जे जुरि बर'आ हाबा जाखानाय होननानै बेहा सासे गथ' दंखायो होननानै गोबाव समनिफ्रायनो बिसोरो सोमोन्दो लाखिलायनाय बा सिनायलायखानाय रिलेसनशिपआव थाबोलायनाय बे पार्सनेल सोरनिबा बाथ्राखौ मिथिया सोरनिबा पार्सनेल जे लाइफखौ मिथिया सन्जीब बर'आ जुरि बर'नि पार्सनेल लाइफखौ मिथिया आरो जुरि बर'आ सन्जीब बसुमतारिनि पार्सनेल लाइफखौ मिथिया दा बेफोरबायदि जानो हायाना सानैबो एखे लोगोनो खामानि मावबोबाय एलबामाव मोसाबोबाय एलबामाव मुसुरबोबाय दा बिसोर सानैनि रिलेसनशिप खालायनायावथ' बिसोर सानैया बिनि सासेनिखौ सासेनि सोमोन्दोखौथ' मिथिखायो एसेब्लाबो सोंलायलायाखैब्लाबो गुबुननिफ्राय खोनाखायो दा बेखौ मिथिनानैबो सन्जीब बसुमतारिया गावहा दायानो गैया ओरैबायदि फोरमानखौ होनो नागिरदोंबा रायजोफोरनि सिगाङाव दा ओरैबायदि बुरबक माने रायजोफोरखौ सानो आरोना माखासे सुबुंफ्रा दायखौ खालामसिगोन दाय गैया होननानै फोरमान खालामनांसिगोन दा बेफोरबायदि जादों अब्ला गोबां रायजोफ्रानो कमेन्ट खालामगासिनो सन्जीब बसुमतारिया गावनि नांगौखौ सुफुंखांनानै अहासे अहानानै दा गारबाय दा बेफोरबायदि माने गोबां कुइसनफोरा जागासिनो आरो दा बेफोरबायदिनो सानजाथाव जाबाय नङासै होनबा मिथिखानानैबो सासे हौवा गोनांखा सासे गथ' गोनांखा होननानै मिथिखानानै बेखौ गोसोथोफ्लानानै जेब्ला गावनि देहानि लुबैनाया जोब्बाय बा गावनि नांगौखिनिखौ सुफुंनो हाबाय बिनि उनाव बानानै गुबुन सिख्ला नागिरबाय गुबुनजों हाबा जानो नागिरबाय बेखौ जालदाव गारबाय उनाव बुंबाय गावखौ सैथो लामा बा गावखौ सैथो बिजिरनो थाखाय बियो हाबा जाखानायसोमोन अनेकसोमोन गथ' गोनांसोमोन आं बेखौ बोरै लानो हानो दा न'खराबो गनाया दा बेफोरबायदि गोबां बाथ्राखौ बुंनो गोनां जाबाय दा बुंबाय आरो दा अब्ला साननानै नायदो जों रायजोफोरखौ माबायदि इसिबां थगायनो हादों बेसेबां माने खोमसि लामाजों गावसोरसो खोमसि लामायाव दैदेनजादों ना रायजोफोरखौसो गावसोर खोमसि लामायाव दैदेनदों बा भिउवारफोरखौसो जायफ्रा सापर्ट होयो इउटुब बा ससियेल मिडियाखौ बिसोरखौसो खोमसि लामाजों दैदेनदों अब्ला नायदो दा लोगोफोर नोंथांमोना बयबो बुजिखायो बिनि सायाव आं बांद्राय बुंनो साना नोंथांमोनाथ' नुगासिनो साफ्रोमबो गोबां इउटुबारफ्रानो गोबां फेसबुक सालायग्रा बा ससियेल मिडिया सालायग्राफ्रानो बिथांमोननि सायाव गोबां गाव गावनि साननायफोरखौ बाथ्राफोरखौ फोरमायदों बा गोबां माने शेयार खालामलायगासिनो दा बिनि सायाव आं बांद्राय बुंनो सानाखै बे ससे बाथ्राखौ नोंथांमोननो शेयार खालामनो थाखाय भिडिअखौ लाबोदोंमोन थ' लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन टाटा बाय बाय